खुलुमबाय स्टुडियो आं रबिन बसुमतारी उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि गोदानै लुफुंजानाय गाहाय मावखुलि मख'नो गोनांदि हाबाफारियाव उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि सिङाव थानाय गंफ्रोमबो बियाबफोरनिफ्राय बाथौ सिबियारि रायजो राजाफोरजों लोगोसे गोबां सानसुमै मेलेमजिबि दैदेनगिरिफ्राबो बाहागो लायो। बेराफारसे उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि आफादगिरि गहेन चन्द्र बर'आ खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायनाय बायदिब्ला गोलाव समनिफ्रायनो उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमा गाहाय मावख'नि गोनांथि जानानै फैनाय जेंनाया दिनैनि सानाव बोस्रांजाबाय होनना फोरमायो। दिनै उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि जि मावखुलि आरो बाहाय थानाय मोनसे जि जोंनि रंजा जौसां बे दङमोन बाहाय फिसा मोनसे दान फिसा मोनसे अनसुंथाइ बिथांमोननो होनाय जादोंमोन आरो बेखौनो दिनै बेखेवनायनि जि हाबाफारि बे हाबाफारियाव नुजाफैनो मोननानै बेखेवना होनो मोननानै आं गोजोननाय मोनदों। आं बिसेस भाबै उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि गासैबो बिबानगिरि पेरेन्ट बडिनि माइनाव आफादनि आरो जोंनि लाइमोन आफादनि बिथांमोन आङो साबायखर जासिदों। आसा खालामो उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि नैबे जि सेन्टार बे सेन्टारा इयुनाव आरोबाव डेभेलप जाथों आरो बेखौ डेभेलप खालामनायनि थाखाय जों बिटिआर सरकाराबो हाजासे बे सेन्टाराव अनसुंथाइ हरनो थाखाय जों थागथियारि जादों। दायो बिटिआर सरकारनिफ्राय भैरबकुन्द'आव बानायबाय थानाय जि थानसालि बे थानसालियावबो बिटिआर सरकारा अनसुंथाइ हरनाय जादों। आं बेखौनो मिजिंथियो जे बाथौ धोरोमा बुहुमाव आरोबाव गोसारथों, बाथौ धोरोमनि गेजेरजों जोंनि समाजा आरोबाव गोख्रों जाथों, बाथौ धोरोमखौ बयबो माने सिक्रिटि होथों आरो बाथौ धोरोमनि गेजेरजों समाजखौ दानायाव हेफाजाब आरो मदद होथों आं बेखौनो मिजिंथियो। आलारि सोराङा दिनैसिम जोंनि गेजेराव माने 13,000 माने आलारि सोरां बेबायदि होनाय जादों आरो इयुनाव जों होबाय थागोन आरो होलांबाय थागोन बेखौ मिजिंथियो आरो जोङो आलारि सोरां आरो बेबायदि गुबुन गुबुन बेबायदि अनसुंथाइनि गेजेरजों आरोबाव जोंनि ओनसोलाव थानाय गोबां बेबायदि धोरोमनि थानसालि आरो गोबां बेबायदि रांखान्थि बिथिंजों अनसाय बिथांखि बेबायदि गोबां जोंनि गेजेराव बिथांखि दङ बेफोरखौ होनायाव जोंनि समाजा हेफाजाब आरो मदद जागोन आं बेखौ बिसास खालामो। जों उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमा गोबाव समनिफ्रायनो जोंहा मावखुलि दंब्लाबो जिरायग्रा जायगा स्पेसफोरा मोजां नङामोन आरो बिदि जोङो खोब कनजिनियेल एटमस्फियाराव सावरायनायनि जों बेफोरबायदि आबहावाखौ मोनामोन। बे आंखाला बिराद गोलाव समनि। बे गोलाव सम आंखालखौ जोङो थांनाय सेथि मावफुं मेलाव सावरायलायनानै जोङो जोंनिनो बे जथुमसालिजों नांजाबना थानाय मोनसे खथाखौ जोङो जोंनि गाहाय मावखुलि हिसाबै जोङो लुफुंना लानो हाबाय। जोंनि थाखाय बियो गोजोनथाव आरो बेवहाय जोंनि मानगोनां इएम डक्टर निलुत स्वर्गियारिया सिलिं होनायाव जोंखौ मदद खालामबाय आरो जोंनिनो सिबियारिफोरा फेन फांखा होनानै जोंखौ मदद खालामबाय। जों सानदों जोंनि उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि एक्जिकिउटिभ मेम्बारफ्रा ज' जिरायनानै बाथौ सिबियारिफोरखौ सम सम लेंहरनानै जोंनि माखासे इसुफोरखौ लानानै जोङो सावरायनायनि थाखाय जोंहा मोनसे खाबु जाबाय, जायगा जाबाय, अफिस जाबाय आरो मोनसे मोजां अफिस थायोब्ला बे अफिसनि गेजेरजों जोंहा सावरायनाय हाबाफारि लानाय बेफोरखौ मोजाङै मावफुंनायाव जोंहा मदद जायो। बेखायनो जों दिनै गोजोननाय मोनदों जे जोङो मावखुलि उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि मावखुलिखौ मोननो हानानै गोजोन्थों। उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमा भैरबकुन्द' थानसालि लुनाय बे हाबाफारिया जोंहा सोलिगासिनो दङ। बे हाबाफारिया जों रायजो राजानि दानखेन्दा खांनाय बे मददजोंनो लुनाय हाबाफारिया सोलिगासिनो दङ। दा जोङो जोंनि बिटिआरनि चिफ मानाव गेदेर प्रमद बर'नो जोङो बिदिहाय लाइजाम होदोंमोन रां अनसुंथाइ बिनानै आरो बिब्दिहाय बिथाङा जोंनो गिबियाव जोंनो 50 लाख होनायनि खोथा होदोंमोन, उनाव 30 लाख होनायनि खोथा जाहैबाय। दा 30 लाखखौ जोङो थानसालि लुनायनि थाखाय नङा थिग, बेवहाय मोनसे जोंहा माने आलासि जिरायसालि न' हिसाबै जोङो माने लुनायनि थाखाय थि खालामदों। खिन्थु दा खोथाया जाबाय मा बे 30 लाखआबो प्रसेसा आवगायदों
दा जाय कन्ट्रेक्टर एबा थिखादार बियो मावनो एसे गोनो गोथो जादों माने बिसायख'थि खाथि सफैनाय लोगो लोगो उनथिं सोर फैगोन सोर फैया बिलखौ मोनगोन ना मोना बेखौ लानानै गोनो गोथो जानानै दङ दा बिथाङा आखाइ होआखै बिदि जानानै दङ बे जोंनि थाखाय एसे साननो गोनां जाबाय आरो जायोब्ला जोंहा उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमा जोबोद मोजां जागौमोन आरो गोजोन्थों